हेलौ लोगोफोर माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ वेर बर इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय गिबियावनो आं दिनै नोंथांमोनसे एन्टारटेनमेन्ट माने कमेडि भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना एकदम इन्टारेस्ट बा कमेडि भिडिअ नोंथांमोना नायलांदो स्किप खालामालासिनो आं हले जानला मानला बुंथारोलै एखमबा एखमबा मानसिफोरा बिराद गाज्रि मोनो जावलाबायथारोलै होननानै गुसेंग्रासो जावो ना एन्जरसो जावो होनना आंथ' गुसेंग्रा एन्जर जावा बे सिख्लाफोरखौसो जावो आङो गुबुन हारिजों माबा गोसो थोलायनानै ओइ ब्रेकआप जाबा गारजालाबायबा बै मोसौफोरा बोरमाफोरासो बुजालाबायो दा मालाय बारि बारि हाबनानै नङा होमबा मोसौ बोरमाया मानो बुजायो नोंथांमोना साननानै मोनखाबाय जानांगौ आं मा बुंनो थांदों आसलथे आं डाइरेक्ट बुंबावथारनोसै बुजियाखै खोमा सोरबा सोरबा मा बुंखो होनना सानगोन दा माने ओरैबायदि आरोना दाना गोसो थोबाय बांगाल हौवा गावनि हारिनिखौथ' बाद दोन दे जेनेबा गावनि हारियाव पारसेन्टआथ' एसे खम नालाय गुबुन हारिजों माने बराम जानाय गोसो थोलायनाय गारलायनाय गारजानाय थकेबासफोरा माने बांसिन जायो नालाय थारमाने इदि आरो ब्रेकआप जाबाय गारजाबाय थगायजाबाय लाजिनानै थानो हाला दाना बै फोथारफोराव मोसौ थानायफोरनि दोनदालफोरखौ लानानै थांलाबायनोसै ओइयाव माबा थाइजौ बिफाङाव माबा थाइजौ हाननो बै आमलाइ फिथाइ हाननो दुरुं लानानै दोनदाल लानानै दा बेफोरबायदिसो दा बेफोरखौ जावाबा बेफोरखौ जावै जावैनो बिसोरनि गाज्रि साननाय बिसोरनि गाज्रि लुबैनाय माने गोसोनि मैलाफोरखौ बे हाखराव फबनांगौ आं एथ' बारे बारे बुंबाय दंलै बेफोरबायदि खालामाबा जोंनि बर' सिख्लाफ्रा बेफोरबायदिनो मालायदो सैमा अमाफोरबायदि खालामजाबाय थागोन जोंनि बर' सेंग्राफोरखौ मानो मुगैयो साला बे बर' सिख्लाफ्रा खायफा खायफासो होनदो दै ओरैबायदि दं आरो माने सासे बर' सिख्लाया हमना ला बर' सेंग्राया सोंबाय है हारसानिखौ बुंग्रोनि हारसाया सोंबाय फन्टी तुम्हारा नाम तो की होनबाय आरो ना ओमफ्राय दाना बर' सिख्लाया मा एकदम मा रिप्लाय होनसै नुगोना नुवाखै मोजाङै एकदम मा रिप्लाय होगोन मेथाइजोंसो रिप्लाय होबावनोसै फन्टी तुम्हारा नाम तो की होनबाय ओमफ्राय मेथाइ खनबाय उरायनाय जोमै नावसिं बोहैनाय दैसा नावसिं बै हाजोनाव बै अन्थाइनाव बिसोरनो मिथिगौ आंनि मुं बिसोरनो मिथिगौ आंनि मुं उरायनाय जोमै नावसिं बोहैनाय दैसा नावसिं बै हाजोनाव बै अन्थाइनाव बिसोरनो मिथिगौ आंनि मुं बिसोरनो मिथिगौ आंनि मुं दाना हारसाफोरा जेनेबा आरो गुबुन हारिया सोंबा आरो खायसे खायसेखौसो बुंदो दा नै नोंबो नायदो नोंबो सिख्ला खोमा नोंबो दाय जालायगोन दा आंखौ साला नाब्लाया आंखौ जावलायबाय जोंखौ बर' सिख्लाफोरखौ जावबाय थायो होननानै नाब्ला नालाय आङो ओमफ्राय दाना बर' सेंग्राया सोंबाय जारौ नोंना मा नाम मा नांगौ मा दरखार नांगौ नोंलाय जानला मानला नाम सोंफैलाबायो नाम सोंलाबायो लाजिया नोङो ओरै होनलायथारनोसै आरो बर' सिख्लाफ्रा खायसे खायसे होनखाथारदो दां खिन्थु गासैबो नङा खायसे खायसे आरो बेनिफ्राय आंथ' बाथ'रि फरायो नङा होमबा बाथ'रि कमेडि बाथ'रिद्राय सोर एकदम जानला मानला बुंथारगोन दा ब्रेकिं निउस लाना फैलायबाय आं मोननैसो दाबसे गामिनि दरसे गामिनि सासे हौवाया माने हाबा जाखानाया हिनजाव गारनानै खारजादों बेखौ आंनि आमाइनि फिसाला खौरांगिरिया फोरमायहरनाय बायदिब्ला बे हिनजावा मानो खारदों नोंथांमोना खोनायोबा आसरित मोनगोन दै नोंथांमोना साननो हागौ मानो हिनजावफ्रा बर' हिनजावफ्रा खारो बर' हौवाया फोरमायनाय बायदिब्ला फार्स्टआव बे बुंदोंमोन आरोना बर' हौवाया खौरांगिरिनि सायाव आंथ' बिराद अनो बिसिखौ दासिमबो बुफेराखै रायफेराखै खिन्थु मालाबा मालाबा बिदिनो संख्रि बानलुनि दावराव दावसि जायो होमबाबो एमानथ' गाज्रि नङामोन बिराद गाबै गाबै बुंदोलै आसलथे बे गारजानाया माने गारना खारजानाय हौवाया बे हिनजावा सोरजों खारदो दा नोंथांमोना मिथिगोन बेनिफ्राय बे एकदम गाबै गाबै बुंदो आरो आंथ' बिराद अनोमोन बिसिखौ एसेबां अननानैबो मानो इयो आंखौ दिनै गारना खारखो आङो एखमबा एखमबा साम' खननानै लायबा बे साम'आ खुरैसेल' जायोबा गावखौनो जाग्रोनो होयोमोन आङो गाव जाखांनायनि उनावसो आङो जाफिनोमोन होननानै बुंदों आयो नंमारगौथ' आरो बेजों इफोरसो अननाय आसलथे बर' हिनजावफ्रा मिथिया खायफा खायफा साननानै नाय
गाव लाबोनाय सामु माने खुरैसे सामुखौ हिनजावनो जाग्रो होनानैसो उनाव जादों माने जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे नालाय हिनजाव जाबाय खुरैसे हौवाया जाबाय खुरैसे खुरैनै जाबाय दा नङा होमबा दा बेफोरबायदि आरो अनलायनाया माने इफोरबायदि अननायखौ गारनानैबो मानो खारो बर' हिनजावफोरा आसलथे दै रेकर्ड जागोन जायाखै नायलायनो र' रेकर्डआ जादों आसलथे मानो खारो उनाव थाङै थुङै बे हिनजावखौ मोनफिनबाय आरो दै फैफिनबाय हिनजावा बेसेरा गावनो हारसिंनो फैफिनदोनो उनाव माने दाथ' सिगांनि बाथ'रिखौसो बुंदोंमोन नालाय उनाव फैफिनबाय ओमफ्राय फैनानै इयो बिराद गाबै गाबै बुंदों आरो आंखौ लाफिनदो राजाफा आंखौ लाफिनदो दे लागोन खिन्थु एबारनिफ्राय आं सबाइ ओंख्रिखौ माने सबाइदो साम' ओंख्रि संबा साम' ओंख्रिया आं फार्स्ट जाग्रोनोसै इदि होनबाय आरो ओमफ्राय बर' हिनजावा जेनेबा इनि हिनजावा होनबाय आरो होनदोंनो आरो होनबाय आरो जेनेबा दे जागोन दे माब्लाबा खुरैसे साम'खौ नोंनो जाग्रो बिनि उनावसो आं जानोसै इदि जाबाय आरो दाथ' बे हिनजावखौ सोंदों आरो खौरांगिरिया आंनि आमाइनि फिसालाया हा मानो खारनाय नोंलाय होननानै आङो मा खालामनो मा मानो बोरैबा बोरैबा खर'आ गिदिंनाय मोनबाय लथब गोलैबाय हाखराव ए नंमारगौथ' आरो माने इसानाव मबाइल गंसे दंमोन आरो मबाइल गंसेयानो माने खालामबाय होनना मबाइल गंसेखौ देखुबाय आरो माने रं नाम्बार नांदोंमोननो बेनिफ्राय दाना लोगो हमहैबाय आमुक टाउनाव ओमफ्राय टाउनाव लोगो हमनायाव माने बे दारि गोलावखासोमोन आरो दारि गैयानो खिन्थु आरो ना खुगायाव ओमफ्राय दारि गोलाव होननाथ' मिथिया ओमफ्राय उनाव थाङै थुङै खाथाम गाहाम दंनो खाथाम हिनजावानो माने साथाम दा बोरैबा जालायगोन दा साथाम दंमोन ना बे हिनजावनिया थै मा हिनजावसो होनलांबाय हौवानिया आरो बेनिफ्राय बे बुंदों आरो आंहा बिनि आखायाव साबि नुदोंमोन साबियाबो मानि साबिमोन न'निसो साबि बेखौनो बाइकनि गारिनि साबि होननानै आंबो सानबाय थांबाय हनै हिनजावनि साथाम गाहाम खारबोफिनबाय आं होनबाय आरो फैफिनबाय बिदिनो आरो दे जेबो नंला माथो खालामनो ओंखायनो बेफोरबायदि आखायाव साबि नुयोब्ला हेलमेट नुयोब्ला नङा होमबा कट गाननाय नुयोब्ला गोसो थोब्रबबायबा मा जानो बे हेलमेटआबा लोगोनिसो ना मा बे साबियाबा न'निसो ना मा ना साइकेलनिसो बेखौबोथ' साननांगोन ना जोंनि बर' हिनजावफ्रा दा बे निउसखौ दोनथ'लायनोसै दरसे गामियाव सासे नै आंनाबाथ' बेफोर लाइननिल' थांखाथारो माने गुबुन हारिजों हाबा जानाय गुबुन हारिजों गारजालाबायनाय बेफोरखौसो जावनो मोजां मोनखायो आङो सासे सिख्लाया माने गारजाबाय आरो गारजानानै मा गारजानायल' बुथारजाबायानो बे बुथारजानायनि उनाव आदमाया माने गामि गामि मेथाइ खनफैलाबायग्रा जाबाय आरो मा मेथाइ खनदों बिराद दुखुनिबो मेथाइ खनदों आसलथे नंगौ दे मा मेथाइ खनदोंमोन एकदम गामि गामि भुतआ मेथाइ खनथिंलाबायगासिनो आरोना बिमा बिफानि सिगाङावबो खनफैनो मालाबा मालाबा दरजा जिङावबो खनफैनो दरजा खेवना नायबा गैया इदि आरो मा मेथाइ खनोनो खोनासं मेथाइआथ' बिराद अर्थ गोनां खिन्थु दै नोंथांमोना साननानै नाय बिमा बिफानि खोथा बारनानै गाब्र'बाय आं हाखराव बिमा बिफानि खोथा बारनो नाङा बिमा बिफाया माब्लाबाबो ओइ नों सिखाव जा ओइ नों गुन्दा जा नों गुन्दि जा नों गाज्रि मानसि जा होननानै माब्लाबाबो फोरोङा दै गथ'फोर फिसाफोर आइफोर आफाफोर आच्छा आंथ' बेफोरबायदि जावनायनि गेजेरजोंनो बोरैबा बोरैबा गियान लाइननिबो थाङो दे आंनिया नोंथांमोना साननानै नाय माने सोरबा आंनि गन्थंखौ नायना बुङो गन्थंआलाय माथो मोसौ हालिसो हाबजागोन होननानै हा नोंथांमोना जायफोरा बेफोरबायदि बुङो नोंथांमोनखौ बुंदों बे
दैलां बोथोराव लामा मोसौ लामा गायथेबायोना अब्लाना नैखि होलांफैबानो जाबाय आरो हा मा होनो आरो मोनसे खोथा आंनि बे कमेडि इन्टारटेनमेन्ट भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मिनिदोंब्ला मिनि मानो होनबा नोंसिनि रागाया जेनेबा मोनसे खोथा आरो रागाया मिनिनायजों ओरैनो गोरलैयैनो जेनो बे न' एसे एनै सोरनिबा बिसिफोरा जेनेबा बखिबाय थादोंब्ला बे आंनि निउस होनाय आंनि बाथरि माने कमेडि इन्टारटेनमेन्ट भिडिअफोरखौ लगायनानै हो खिन्थु बै मोनसे खोथा आं गेरेन्टि लानो हानाय नङालै मा खोथा मिथिगोन ना सानफाथारला हरफाथारला पाबजि गेले गेले बे हिनजावफोरजों हासिबजों बुज्राव जाबा बे आंनि कमेडिया खामानि होनाय नङा मबाइला बोरैबा गेग्रेबनानै बाथोनबो जानो हागौ सयथिबो बे समाव लगायखानो नाङा आंनि बे बाथरिखौ बेयाव आं गेरेन्टि लानो हानाय नङा आच्छा गोबांथ' आं बाथ्रा बुंबाय दै सिगांबो बुंबोबाय थादों नङा होमबा जोङो जावनांगौ बैफोरबायदि बर' सिख्ला सेंग्राफोरनि गोसोखौ माने गाज्रि मैलाखौ ससियेल मिडियायाव गोबाङानो बेफोरबायदि जानला मानला पस्ट होयो सयथिबो ससियेल मिडियाखौ मोजाङै बाहायनांगौ रायजोफोर दै आं बाराखौ बुंला दिनै एसेयावनो दोनथ'नोसै खोमा माबा बाथरि फरायनायानो माबा माबि सानफ्लाङोलै आं एखमबा माबा नोंसोर आंनि भिडिअखौबा नायगोन ना नाया नायनानै डिसलाइकसो मारियो ना मायो दा बेफोरबायदि बिराद साननाय फैयो थेवबो आं नोंथांमोनखौ माने इन्टारटेनमेन्ट खालामनो लुबैनानै खालामो आंखौ गाज्रि मोननो नाङा दे रायजोफोर दिनै एसेयावनो दोनथ'नोसै दे नेक्स्टआव नेनानै थादो इन्टारटेनमेन्ट भिडिअ मटिभेट भिडिअ ओमफ्राय टेकनिकेल भिडिअ ब्लग भिडिअ बायदि आरो दै आंनिया बिदिनो जानला मानला होथारगोन जानला मानला नङा माने गाज्रि नङा आरो बे बिदिनो माब्लाबा टेकनिकेल माब्लाबा ब्लग भिडिअ बिदिनो आरो बेखौसो दा जानला मानला होनदां दा सोरबाया माबा जानला मानला होनलायगोन दा दे चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामदो बेल आइकनखौबो थुदो बेनिफ्राय गोसो जादोंब्ला फेसबुकआव शेयार खालामना होदो ओमफ्राय वाट्सएपफोराव शेयार खालामदो बेनिफ्राय माथो बुंबावनो आरो दे दिनै एसेनोसै टाटा